मबाइल खावनानै भरुलु पुलिसजों हमजाबाय सुकुर आलिया। गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन दाबनै जायगानिफ्राय 4 सुबुंखौ पुलिसनि हानजाया सेबनानै हमो। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी नोगोरमानि भरुलु थानानि पुलिसनि मोनसे हानजाया गंथाम खावनाय मबाइल आरो 4,500 रांजों लोगोसे 2 सुबुंखौ कुमारपारानिफ्राय हमो। हमजानाय 2 सुबुंखौ नगरबेरानि बिरलाल आली एबा साहानुल इस्लाम आरो फकीरगंजनि सुकुर आली होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं मंगलबारनि मोनाबिलियाव फेग्रा मुवानि संदाननायाव सेबनानै गंसे थाव रोगाग्रा गारिनि टेंकारनिफ्राय 134 पेकेट गांजा हमनो हायो होनना गुवाहाटी नोगोरमा पुलिस कमिशनारआ टुइटनि गेजेरजों मिथिहोदों आरो हमनो मोननाय गांजानि बिबाङा 2,640 किल'ग्राम होनना फोरमायनायजों लोगोसे गांजा लाबोनायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंखौ हमनो हायो होनना मिथिहोदों।